दिनै बुंदों फेक एनकाउंटर ठीक है फेक एनकाउंटरानो जाबाय अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज दिनै बुंदों फेक एनकाउंटर ठीक है फेक एनकाउंटरानो जाबाय कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम आदै बड'लेण्ड टाइगार नों बर' नंगोना नङा आं दाउट जाबाय दे नों बर' नंगोना नङा आंनि मोनसेल' कुइसन जे नों बर' नंगोना नङा बर'ब्ला बेफोरबायदि बुंनो समायगौमोन ना नोंथाङा बुंनांगौमोन फेक एनकाउंटर अब्ला नंखाय इवेलि साजायनानै बुथारजादोंब्ला गावथारजादोंब्ला थारैनो बेखौ नायबिजिरनांगौ होननानै नाथाय माब्रै जोबखो बिथांमोननि जिउआ ओरैनो माबा थांसै नामा दाउ अमाफोरबायदि गावथारजानायाव थांसै नामा नों बर' नंगोना नङा आं बेयाव गिबियावनो दाउट जादों नों बर' नंगोना नङा आं खनले सोंदों तो खुलुमबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि आरो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाखाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेलाव नायना मिथिखाबायानो जानो हागौ जों सोरनि सायाव बाथ्रा सावरायनांगोन जों बड'लेण्ड टाइगारनि सायावनो बाथ्रा सावरायगोन लोगोसेनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला सोरबा सासे इउपिपिएलनि सापर्टार आरो लोगोसेनो सोरबा बिपिएफनि सापर्टार जानानै नायनो नाङा नोंथांमोना सासे सोदोमस्रि आरो सासे बर' सुबुं जानानै नाय तो नोंथांमोना नुखाबाय आरो नङाब्ला खनसे नायफिनबाव बिथाङा मा बुंदों दिनै बुंदों फेक एनकाउंटर ठीक है फेक एनकाउंटरानो जाबाय कौन है ये लोग कहां से आते हैं जोब्बाय माने जोब्बाय मा बर'फोरनि लाइमोनफोरनि जिउआ माने दाउ अमाफोरबायदि आसाम पुलिसजों गेलेजाबाय थानांगौ जाबाय आरो ना नोंथांनि मथेब्ला नोंथाङाथ' बुंनो हायोमोन ना बर' हारिया खौसे जानानै जोङो बिनि सायाव जुजिनांगौ बिनि सायाव जोङो थार बिजिरनायखौ नागिरनांगौ होननानै नाथाय नोंथाङा मा बुंखो नोंथाङा बुंबाय नोंथाङा माने नेनानैसो दंखायोमोन आरो ना आंनि बिपिएफखौ सोरखौ बेयाव सोसननानै रायनो हागोन रायनो हाया होननानै माने नोंनि थाखाय गासिबो पलिटिक्सआल' मेटार खालामो आरो ना पलिटिक्सआल' मेटार खालामो हारिनि थाखाय मा जादों मा जायाखै हारिया मायाव गोग्लैना दङ आरो जोंनि पाब्लिक भिउआरफ्रा मा बुंदों कमेन्टआव बे जेबो मेटार नङा माने नोंनि थाखायब्ला दायो मा जादों नोङो सोरबा बिपिएफनि सोरबा मन्थ्रि सोरबा पाब्लिक स्पिकार बेफोरखौल' माने नोंथाङा बुंनो मोननांगौ अब्ला नोंनि गोसोआ सेटिसफेक्सन आरो ना माने जोंनि बर' हारिया मा जादों मा जायाखै माने माने थासारियाव दङ नोंनि थाखाय जेबो लोब्बा गैया आरो बे जाथाया सानथाम सानब्रै सानबाहालागै जालांबाय नाथाय नोंथाङा बहा दंहैयोमोन बहाबा हानिमुनाव दंहैयोमोन ना बबावबा खारखुमाना दंहैयोमोन नोंलाय माने प्लेन बानायदोंमोन आरो ना नोंथाङा प्लेन बानायगासिनो दंमोन आरो ना आं माबोरै जे सोरबा बिपिएफनि लिडारखौ बुंनो हागोन सोरबा बिपिएफनि पाब्लिक स्पिकारखौ आं बुंनो हागोन आं बोरै माने इउपिपिएलनि थाखाय मोजां जानो हागोन बेखौसो नायबाय नामा ना गासिबो बेफोर नोंनि थाखाय बिजनेसआवसो थांबाय नामा एसे सोलायदोलै आदै पाब्लिकआ मा लुबैदों आरो लोगोसे जोंनो मा नांगौ जोंनि बर' लाइमोनफोरनो दायो सेफ नांगौ जोंनो जेरावबो फ्रिडम नांगौ जाहाथे जोङो जेरावखि थाङा मानो फ्रिडमलि बेरायनो थाङो नाथाय नोंथाङा मा खालामनो सानखो आं बुजिनोनो मोनला माथो जेरावबो रेलियावबो थाङा बहाबा डनेसन खांनानैबो हैया जोंनि बर' हारिनि थैनायखौ नुब्लाबो दुखु फोरमाया बोरै जागोनलै नोंजोंलाय आं बुजिनोनो हाला दा आरो बुंगोन जोंखौ बिपिएफनि सासे हिजिरा इउटुबार होननानै दा माने आं बिपिएफ जागोन बिथांनि थाखाय आरो जेसेबां बिथांखौ डिसलाइक खालामो बिथांनि थाखाय बिपिएफ जागोन आरो जाय बिथांमोना बिथांखौ कमेन्ट खालामदों आरो बेबो दा बिपिएफ जागोन आं बारा पलिटिक्सआव हाबनो गोसो गैया नाथाय आं आरो मोनसे नोंथांमोना नायबाव मोनसे भिडिअ फैदों बिथांनाव दानि बावैसो नोंथांमोना नायदे दावराव देख्रेबनि गियाननिख्रुइ जोंनि नखराव फिसिनाय मावजि सैमायासो बांसिन गियान दङ मा होनखो आदै आं एसे दाउट जादों नों गावखौनो गाव बुंना लानाय जायाखैथ' आं बिनि प्रुफखौ दाय होगोन र' नेथ' रायजोफोर नेथ' नुगोन नोंथांमोना नुगोन बाथ्राखौ बुंनाङा होननानै बर' रायजोफ्रा बुङो बे बाथ्राखौसो बुङो आदै नोंलाय बबे दैनि नों बबे दैनि आदै बबे दैमानि नोंलाय कमेन्ट बक्सआ चेक खालाम खनसे नोंनि गावनि कमेन्ट बक्सखौनो चेक खालाम आरो लोगोसेनो डिसलाइक लाइकनि पार्थक्यफोरखौ डिफारेन्सफोरखौ एसे मोजाङै नायना लालाय नोंलाय मा पाब्लिकनि मोजां बाथ्रा बुंगासिनो ना पाब्लिकआ नोंनि बाथ्राजों रागा जोंगासिनो खनसे अननानै चेक खालामलै आदै कमेन्ट बक्सफोरखौ गोदाव सोराव बखिलाबाय थानांला सासे मिनिंलेस आरो हपलेस मानसि र' आं मानिथ'बाय दे बिथाङा हपलेसआनो जाबाय मिनिंलेसआनो जाबाय जों बिथांनि बागै जेबो मिथिया जोंनि ससियेल मिडियायाव बिनि थाखाय जेबो फैयाखै नाथाय नोंनि मिनिंआ बहा थांखो
सैमानि खिबुआव ना बै दैमायाव माबाजों दैबानाजों बुखारलांजाखो ना मा जाखो नोंनि मिनिङा बोरो माने फेक इनकाउन्टार जाबाय बास बेयाव नोंहा जेबो बुंनांगौ गैया जोंनि बर' हारिया बेखौ थार बिजिरनो थाखाय नारसिननो थाखाय नोंहा जेबो बुंनो हाया आरो बेखौ बुङो ससियेल वर्कार आरो लोगोसेयैनो दायनिगिरि महरै सोरबा BPF नि लिडारफोर पाब्लिक स्पिकारफोरखौ दाय होनायानो मिनिं कुचबि एसे सोलायदोलै आदै बेफोरजों ओंखाम गैला आरो लोगोसेनो नों चेक खालामबालाय थारैनो दे नै आंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट आदै नोंनिसिम थ' नोंथाङा नोंनि कमेन्ट बक्सनि जेसेबां कमेन्ट दङ मोनसे भिडिअनिखौ बबेबा पार्टिकुलारखौ लानानै रिप्लाइ होलाय जोंबो नायगोन दे पाब्लिकआ होलाय दे हायोबा होलाय दावराव देख्रेबा सानै फिसाजो दङ मा आदै टाइगार जेबो प्रुफ आरो एभिडेन्स होननाय गैला नामा ओंखायनो जे माबा सोरनिबा फिसाजो फिफानि जायगायाव फिसाजोखौसो मोनहैबाय फिफायाव जेबो बुंनांगौ गैला माने फिफायासो दे सपोज मालाबाय फिफाया दायानो मावबाय दे ओमफ्राय नोंथाङा बुंदों जे बिसोर सानैया स्टुडेन्ट बिथांनि फिसाजोफ्रा स्टुडेन्ट थ' बिसोर फरायसाफ्रा मा दाय जाखो नोंनि भिडिअ'आव मानो इनभल्भ खालामखो मा खोथायाव नोंनालाय फिसाजो दंना गैयाब्रा हा नोंना फिसाजो दंना गैया अबयसे बेना गैया खोमा जोलैया बारा मोजां नङाना ओंखायनो आरो बेफोर जोलैखौ मानो नांगौ ने बर'फोरनि थाखाय नङा होमबा थ' जिखियानो जे आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों मा बिथांमोननि जोनोम जों रावबो मिथिया जे जों इन्डिभिजुवेलि जेब्ला जों जोनोम जायो सोर बिफानाव जोनोम जागोन सोर हारिनावबो जोनोम जागोन बबे न'खराव जोनोम जागोन होननानै रावबो मिथिया नाथाय बिथांमोना साननो नांगोन नामा दि दिनै बिथांमोननि फिसाजोफ्रा जायफोर फरायसाफोर बिथांमोना साननो नांगोन नामा दि आङो बर' हारियाव जोनोम जानायानो बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थि होननानै बिथांमोना साननो नांगोन मानि थाखाय होननानै बुंब्ला बिफायासो गोरोन्थि मावदों नङा होमबा नाथाय बिथांनि थाखाय मा दाय दङ जेबो प्रुफ आरो एभिडेन्स होननाय गैला नामा नोंनाव ना खर' मेलेम गैला आरो लोगोसे दानिया लजिक आरो पइन्ट आरो भेलुआ बहा थांखो मिनिङा बहा थांखो आं बुंनोनो गोसो गैला नोंखौ सुज्रायना लादो नोङो गावनो गाव सासे फिसाजोनि मुङा जाबाय रिमिना नार्जारी ओरैनो बुंजामाराखै नों बड'लेण्ड टाइगार बिनि थाखायनो बुंजादों टयलेट टाइगार खिब्रमा मोख्रा माबा माबि आंथ' बुंथ'बावलासो आरो दा जों बुंनाय लोगो लोगोनो जाखागोन जोंलाय सासे BPF नि इउटुबार होननानै थ' नाथाय प्रुफ आरो एभिडेन्सखौ नायनानै जेराव भट होयो बेखौ प्रुफ लाबोनानै बुंदे बानायसो नङाबा खोथाया एसे बोरैबायाव थाङो आरोना थ' आं नोंथांखौ जेबो गोरा बुंनो थाङा नाथाय फंसे खोथा आरोना नोंनाबोथ' हाबा जानाय नोंनि फिसाजो फिसाला थागोन नङा होमबा निश्चय थागोन इयुनहालागै थागोन जुदि जोलैया दङब्ला नोंनाव थ' जिखियानो जाया मानो जे जोलै दङ गैया आं बेखौ बारा बुंबाय थाया नाथाय मोनसे खोथा नोंथाङा जे दिनै ससियेल मिडियायाव सासे ससियेल वर्कार होननानै गावखौ सिनायथि होयो थ' ससियेल वर्कारनि जेबो मुंथ' गैया नाथाय नोंनि थाखायसो नों साननानै लायो ससियेल वर्कार होननानै नाथाय नोंनि फिसाजोफ्रा फरायबोबाय देरफुबाय लावबोबाय नाथाय नोंनि थाखाय मुं मोनजायोबा नोंनि थाखाय गाज्रि मुं होयोब्ला नोंथाङा गोजोनगोन ना नोंथाङा सासे फिफा जानानै गोजोनगोन ना कुछ बि बोलता है यार थ' दानिया जोङो बड'लेण्ड टाइगारनि साबस्क्राइबारफोर नंगौना नङा मिथिया नाथाय बिथांनि कमेन्ट बक्सआव मोननाय माखासे मोजां कमेन्टखौ फरायना होनि एसे गाव नायसुनाबो जानो हागोन नालाय बांद्राय गिदिर गोजौ इउटुबारफ्राथ' गावनि कमेन्ट बक्सखौ नाया नालाय थ' अब्ला आं फरायथिनानै होगोन स्टप इनसाल्टिं अनादार पिपल गुड भेरि गुड फान्थाव नोंना कन्टेन्टआनो गेसावलै जाम्बा टाइगार ये बड़ी अच्छी बात कही नों भिडिअखौ मोजां नाया नामा एम बाथाया मा बुंदों सैमा बोराय गजब बेइज्जती है लावखारसो माथो कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर गोजौनिखौथ' आं फरायबाय थाला गाहायनिखौ फरायनोसै जाम्बा टाइगार गेम स्ट्रिप साइ मेलेमखौ मोजाङै बाहाय जाम्बा नोंहालाय मानि एसेबां दादागिरि गजब बेइज्जती है सैमानि मेलेम नों बर' नङालै टाइगारा एलियानसो खिब्रमा ओइ सलायबाय खिब्रमा माखौ होनोलै बै खियाव उरग्राखौसो खिब्रमा होना होमबा
बे बर' नङालै घन्टाया दावराव खालामग्रासो बे सैमाया लाजिनो रोंमारा बे नाफामाव थानाय एम्फौ जाम्बा नोंनि खोथाखौ रावबो लाया टाइगार नों सासे असान्थिसो इउ आर नट बड'लेण्ड टाइगार इउ आर ए स्लिपिं फक्स सैमा गियान आदा नोंना हिहिहि बिदिसो जावनांगौ सैमा टाइगार हिहिहि बड'लेण्ड टाइगार जाम्बा सैमा अरदों नामा बेनि थाखाय मेन्टेल जाबाय बोरमा फान्थि टाइगार एक्स इन्डिबिफोरनो साख्रि होनो खिन्था बिटिआर सरकारखौ आदै टेन्टा गेसाव बोराय दाबो थैया नों Good. Very good. दायो बिदि गावजों गाव नांज्लायनायनि सम नंला जों बयबो खौसेसो जानो सोलोंनांसिगौ बेफोरबायदिनि थाखायनो जों गोरिब गुन्द्राखौसो बायदि सानजाना नाख्रेबनो हमलांगासिनो दङ Good. Very good. मेलेम गैया नोंना मोसौ बोरमा फान्था दोन नोंलाय डायलगखौ मा फोरमान दं नोंहा आं जोबथायाव बेखौनो बुंनो लुबैगोन जे बड'लेण्ड टाइगार नोंथांनिसिम जे गासै बाथ्रायानो पलिटिक्स जाया आरो लोगोसेयैनो आं फंसे खोथा बुंनो सानगोन जे फेक इनकाउन्टार जाबाय जोब्बाय बे माब्लाबाबो जानो हाया जोंनो थार बिजिरनायखौ नांथारगौ जाय सुबुङा जोंनि बर' सुबुंखौ अना खाना दाउ अमाफोरबायदि गावथारदों बै सुबुङाबो सासपेन्ड जालांनांगौ नङा होमबा थ' जेखियानो जाया मानो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम बाय बाय